UPPL हान्जानि जोंनि जि आइजो गांखं होननानै बुङो वमेन सेल बिनिनो मोन गासै 16 समष्टिनि एबा ब्लकनि जयै बेवहाय मिटिं जिरायदों। आइजो गांखंनि इसिङारि माखासे बाथ्राफोरखौ रायलायनायजों लोगोसे फैबाय थानाय बिसायख'थियाव बोरैहाय गोख्रोङै बाहागो लागोन बिनि सायाव जोंनि सेलआ सावरायदों आरो UPPL नि वमेन सेलआ जोबोद गोख्रों थांनाय गोबाव समनिफ्राय जिखिनि BTR ओनसोलनि आइजोनि जेंनाफोरखौ बिथांमोना जोबोद मोजाङैनो बेखौ नायबोदों आरो दैदेनबोदों। जि जेंनायानो जाया मानो बेवहाय बिथांमोना गसंबोदों। दा बेनिखायनो आं मिजिंथियो BTR ओनसोलनि आइजोफोरनि जेंनाखौ अराय समनि थाखाय सुस्रांनायाव UPPL नि आइजो गांखंआ जाफुंसार जानो हागोन बेखौ आङो फोथायो। MP इलेक्शन सफैबाय थादों, प्रिपेरेसनाव माबायदि? MP इलेक्शननि थाखाय प्रिपेरेसना जोंहा कमप्लिट जानानै दङ। जास्ट इलेक्शन डेट फोसावबानो जाबाय आरो जोंनि बिजाथिया गोबां भटआव देरहानो हानाय मोनसे थासारिया अलरेडि जानानै दं।